मालानि समाव प्रमद बर'खौ दिल्लीयाव थांदोंनो सोरबा आबसुनि सोमावसारनाय बिलटिनि सोमावसारनाय एक्सएनडिबिनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि हेफाजाब होनाय समाजनि सोमावसारनायाव रायजो राजाफ्रा बुख्रुब सुख्रुब खालायजानायाव न'खरनि लोरबाङाव माबा मोनसे प्रमद बर'आ एककालीन माबा मोनसे हैदों होननानै मालानि समाव जों खोनागोन मालानि समाव जों खोनागोन एक्सएनडिबिनि जायफोर जोबथेसालियाव थानाय गथ' गथाय हिनजावफोरनि न'खरनि लोरबां बेबायदियाव थांनानै माबा मोनसे प्रमद बर'आ हैदों इउपिपिएलआ हैदों मालानि समाव जों खोनागोन मालानि समाव जों दिल्लीयाव थांनानै प्रमद बर'आ एक्सएनडिबिनि केसनि थाखाय आरो जायफोर न'खर दानानै दं बिथांमोननि जानानै दिल्लीयाव सावरायनो थाखाय दिनैनि समाव मोननैसो खोथानि थाखाय आं दिनै फेरेफुंजानि भिडिअखौ आं खालामनो गोनां जादों दिनै सोरबाया सोंदों एनडिबिनि सोमावसारनायाव बेसेबां खस्थ' मोनबोखो सोरबाया सोंदों आबसुनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनायाव बेसेबां डिफारेन्स नाथाय आंनि गोसो गोरबोआव गासैबो बर'नि मोनफ्रोमबो आफादा बर'नि थांखि बिथांखि बर' हारिनि गेजेराव माखासे थांखि गासैबो थांखिया एखे होननानै बुंबाबो जोङो खुनु डिफारेन्स जानाय नङा सोरबा बिलटिनि सोमावसारनायावबो थांखिया एखे सोरबा आबसुनि सोमावसारनाय सोरबा एनडिबिनि सोमावसारनाय गुबुन गुबुन माखासे बर'नि आफादफोरनि सोमावसारनाय समाजनि जि खस्थ' खालायनाय गासैबो एखे नाथाय एसे माखासे खोथाखौ बुङोबा हयथ' एसे बारा जानो हागौ एनडिबिनि माखासे जोहोलावफ्रा बा एनडिबि आफादाव मोनसे नेम निथि दंमोन हरनि 3:30 सिखारनानै सांग्रां जानांगौ गावनि जानाय लोंनाय गावनि गाननाय जोमनायखौ हाग्राबारियाव थायोब्ला गुबुन गुबुन केम्पआव थायोब्ला आरो माखासे हरनि समाव डिउटि थानो गोनां जायो हरनि समाव नोङो 1 घन्टा 2 घन्टा नोङो डिउटि थादोंब्लाबो 3:30 नों हरनि फुंबिलिनि समाव नों सिखारनांगोन सोरबाया 1 घन्टा 2 घन्टाल' मालाबा माइरं बानानै उन्दुनो मोनो अब्लाबो 2 घन्टा उन्दुदोंबाबो 3 घन्टा उन्दुनो मोनदोंबाबो आधा घन्टा उन्दुनो मोनदोंबाबो 3:30 सिखारनानै बयबो रेडि जानांगोन आर्मि डिसिप्लिन जानांगोन गावनि माखासे गाननाय जोमनाय बेगाव रेडि जानांगोन मोनफ्रोमबो गावनि देहानि माखासे सांग्रांथि 3:30 समाव सोरबाया ओंखाम ओंख्रि संनाया संबाय सोरबाया डिउटियाथ' एनि टाइम डिउटियानो बेबायदि हाग्राबारियाव बा गावनि रायजोआवनो जा गुबुन रायजोआवनो जा एनडिबिया बेबायदि डिसिप्लिनखौ मावबोनो गोनां जादों आरो साफ्रोमबो केडार साफ्रोमबो सिनियर जुनियर सोरबा दैदेनगिरिनि अनगायै संनाय खावनायनि बन नांगौ दैलां गेजेरावथ' ओरैबायदि खस्थ' जायो अखा बांखा मोनसे मेसाव मालाबा समाव 40 जन जायो मालाबा समाव 30 जन जायो मालाबा समाव 20 जन जायो सानसेयाव बेसेबां बन नांगौ दै गुदुङाबो गोदौनांगोन 20 जन मानसिनि बा 30 जन मानसिनि दै लोंनायखौ सानफ्रामबो फुंनि बेलानि फुदुंनांगौआ आरो ओंखाम ओंख्रि संनांगौआ आरो मोनसे केम्पआव खमावबो 300-400 गाहाम थायोमोन बेबायदि समाव जानाय लोंनायनि मोनफ्रोमबो जानाय लोंनायनि थाखाय अखा बांखा आरि सनबानो गोनां जायो दैलां समावथ' लेवार दावखा ओरैबायदि खस्थ' बिखुङाव 50-60 केजि माइरं बानानै अखा हानायाव हाजो गाखोनो गोनां जायो अखा हानायाव हाजो गाखोनो गोनां जायो आरो बिनि सायाव लेवारफ्राबो दैलां समाव ओरैबायदि गुबुन गुबुन हादोरनि लेवारफ्रा मानसिखौ नुयोबा
खेबसेनो दंफां सानिफ्राय मानसिनि सायाव बारहरग्राबो दं। मिसाखौ मा बुंनो जायफोर बरपेटानि खाथि खालायाव थानाय भुटाननि साखाथियाव औवा सिंजों थाबायोबा मानसिया हाबलाङोबा औवा बिलाइनिफ्राय ज्राव ज्राव मानसिनि सायाव बारहरो लेवारफ्रा। जेब्ला मोननानै सिरिलाङो अब्लासो थै गनायखौ मोनथियो। बेबायदि माखासे एनडिएफबिनि जिउ जारिमिनाव खस्थ' सहायबोनो गोनां जादों। मोनफ्रोमबो खेथि आबाद मावनाय, जानायनि माखासे आदार बुथुमनाय आरो थानाय उन्दुनाय सांग्रां, 3:30 सिखारनांगौ आरो 8टानि सिगां रावबो उन्दुनो मोना। बेबायदि माखासे डिसिप्लिनखौ बोसोर बोसोर एनडिएफबिया गुबुन गुबुन रायजो बा गावनि रायजो बेबायदिखौ डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिनो बेबायदि डिसिप्लिनखौ सहायबोनो गोनां जादों। माखासे खोथाखौ जुदि बुङोब्ला दिनै गावजों गाव माखासे गाज्रि मोनलायनाय जायो। सोरबाया दिनै गावनि बिमा बिफानि संनाय खावनायखौ जानानै सोरबा दिनै राजा लामा होबथानो थांदों आबसुनि सोमावसारनायाव। सोरबाया 8टा-9टायाव सिखारनानै दुगै लोबै गानै जोमै साइकेल सालायनानै सोरबाया गारि गुरा सालायनानै आन्दालन थिलियाव थाङो। नाथाय एसेबाबो जानाय उन्दुनाय माखासे खस्थ'खौ नायोब्ला एसेबाबो एसे आलादा। नाथाय थांखिया गासैबो एखे। नाथाय माखासे उन्दुनाय जानायफ्राल' एसे डिफारेन्स। बेबायदि माखासे खस्थ' खालायबोनानै बेसेबांबा बोसोर लोमजानाय साजानाय गावनि लोगोखौ दाव जेरै बिमा बिफाया गावनि गथ'खौ लोमजायोब्ला आबदार लायो, थिग एनडिएफबिनि माखासे डिसिप्लिना फुंनि समाव सोर मा जादों, फुंनि समाव सोरनि देहाया मा जादों, बेबायदि मोनसे बयबो फिल्डआव मर्निं फलेन जानांगोन। बेबायदि समाव केम्पनि दैदेनगिरि जाय बिसेम जाय केप्टेन बिथाङा रिपर्ट लायो। सोरनि देहाया दिनै खामानि मावनो हागोन, सोरनि देहाया दिनै माइरं बानो हागोन, सोरनि देहाया माबोरै जानानै दं बेखौ रिपर्ट लायो। जायफोर देहाया गासैबो थिग बिथांमोना गुबुन गुबुन हाबाफारियाव आगान सुरनो गोनां जायो टिम। आरो मोनाबिलि समाव 3:30 बा 3टायाव रुल कल। सोर बिथाङा बाहेरायाव थांदों, सोर बिथाङा बाहेरानिफ्राय फैदों आरो केम्पनि माखासे पासवार्ड। दिनै हरसेनि थाखाय गासैबो 100 जननि मुङा मा जागोन, माबा मोनसे जायोब्ला हरखाबै जाथाय जायोब्ला 100 जननि मुङा मोनसेल' जागोन। ओंखाम बा ओंखाम, दै बा दै। सोरबा आं उमुक होनबा जानाय नङा। हरसेनि थाखाय गासैबो ओंखाम बा ओंखामानो जानांगोन। बे पासवार्ड मोनसे। बेबायदि मोनसे डिसिप्लिनखौ एनडिएफबिया बेसेबांबा सम मानिबोनानै सोलिबोदोंमोन, अनलायबोदोंमोन। बेबायदि समाव सोरनि देहा, सोरबा दैदेनगिरिखौ मा बुंनो, मा रिपर्ट कमप्लेन होनो बे रुल कलाव। बे मोनाबिलिनि मोनसे रिपर्ट लानायाव बयबो बुंनो हानाय मोनसे एनडिएफबिनि रुल मथे सोरबाया जुदि देहानि माखासे उसुबिदाबा बे रुल कलावनो बुंना लानांगोन। सोरबाया एनडिएफबिनि माखासे मावबाय थानाय खामानिखौ जुदि सोरबा दैदेनगिरिया गोरोन्थि मावदोंब्ला बे रुल कलावनो बुंनो हानाय पावारखौ होखादों। बिनि थाखाय दिनै जों माखासे गारबोनाय समफोरनि आफादनि माखासे नेम निथिखौ जुदि दिनैसिमबो आर्मि डिसिप्लिनखौ बर'नि गेजेराव मानियोब्ला सोरबा दैदेनगिरिखौ दिनैनि फरायसायाबो सोरबा दैदेनगिरिखौ माबा मोनसे जुदि गोरोन्थि
मावोब्ला बुंनो हानाय मोन्थाय थानांगोन। मोन्थाय थानांगोन। नाथाय फोरोंगिरिनि गोरोन्थिखौ बा फोरोंगिरिनि खोथाखौनो सानफ्रामबो जुदि जाबाबो जायाबाबो खोनासंथाबनानै जुदि फरायसाया फरायलांबाय थायोब्ला बे गोरोन्थियानो जालांबाय थागोन। बिनि थाखाय मोनफ्रोमबो रुलखौ एनडिएफबिआ बेबायदि स्ट्रं डिसिप्लिनखौ मानिबोदोंमोन। लोगोसे आं दिनैनि समाव फोरमायो सम सम बेबायदि माखासे एनडिएफबिनि जारिमिनखौ बुङोब्ला हयथ' मबाइलाव बुंजोबनो हाया। दालिया सागं सानो मोना आरो दैयाबो गोदौथारनांगोन अब्लासो दैखौ गुसु खालायनानै लोङो ना गुदुं खालायनानै लोङो बे गावनि खोथा। नाथाय दैया गोदौथारनांगोन। आधा खावनिया गोदौनाय दैखौ फुदुंना दोनोब्ला पानिशबो लानो गोनां जायो। बेबायदि माखासे रुलखौ माखासे मानिबोनानै जिबायदि ग्रोम ग्रोम अनलायदों बेफोरखौ जुदि दिनै फोरमायोबा सोरबा दैदेनगिरिया गनायनाय नङा, बिसास खालायनाय नङा। नाथाय मोनसे हारिया डिसिप्लिन थानो गोनां बायध'था थाथारनांगोन। बेखिनि आं माखासे फोरमायनो गोनां खोथाखौ आं लाना फैदोंमोन। जोबथारनायाव आं दिनैनि समाव रायजो राजाफोरनि खाथियाव आं सोङो, मालानि समाव खोनादों सोरबा एक्स एनडिएफबिआनो जा सोरबा समाजनि गेजेरावनो जा प्रमद बर'आ दिल्लीयाव एक्स एनडिएफबिफोरनि केसनि थाखाय, एक्स एनडिएफबिफोरनि उदांनि थाखाय, एक्स एनडिएफबिफोरनि जेंनानि थाखाय दिल्लीयाव दंहैयो। दिल्लीयाव दंहैयो। प्रमद बर'आ गैथ'वा बिटिआरआव। बिथाङा एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बेस्थ' जानानै दं। प्रमद बर' सारा आबसुनि सोमावसारनायनि, बिलटिनि सोमावसारनायनि, एक्स एनडिएफबिफोरनि सोमावसारनायनि बिथांमोननि माखासे सरकारनि सायाव सावरायनो दंहैयो दिल्लीयाव। जाय दावहारु जोहोलावफ्रा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं होबाय बिथांमोननि माखासे सावरायनो दंहैयो। जायफोर बिथांमोननि न'खराव साफा साफा साख्रि होनो गोनां आरो जायफोर जोबथेसालियाव दिनैसिमबो थानो गोनां जानाय बिथांमोननि गथ' गथाय, बिथांमोननि बिमा बिफा, बिथांमोननि हिन्जावफ्रा थानो थाखाय दिनै अखा हाबा उन्दुनो हाया, बार फैयोबा न'खौ बुखारनानै लांहां लांहां। बेफोरनि जेंनानि थाखाय दिनै इउपिपिएल सरकारनि मानसिफ्रा फिल्डआव बेरायदों। जों खोनाया। मालानि समाव जों खोनागोन, मालानि समाव जों खोनागोन आबसुनि सोमावसारनायाव जायफोर आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै सोरबा जोबथेसालियाव थानानै न'खरनि लोरबां, जाय दिनै बर'नि राजखान्थि हान्जायाव सरकारखौ दैदेनदों बिथांमोननि थाखाय माबा मोनसे एककालीन फैदों, जों माला खोनागोन? समाजनि गेजेराव सोरबा एक्स एनडिएफबिआनो जा सोरबा माहारि आफादफोरनि सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजो राजाफोरनि न'खरनि माखासे बेमारजों गोलैसोनानै थानाय, जायफोर गावनि गथ' गथायनि थाखाय फरायनायाव जेंना, बिथांमोननि न'खराव थांनानै माबा मोनसे हेफाजाब हैदों, जों मालानि समाव खोनागोन? जों खोनानांगौमोन प्रमद बर'आ दिल्लीयाव दंहैयो। बिथाङा फैथ'नाय नङा। बिथाङा बिटिआरनि सेक्रेटारि अफिसाव साननैसो गैथ'वा। एक्स एनडिएफबिफोरनि जेंनानि थाखाय, एक्स एनडिएफबिफोरनि केसनि जेंनानि थाखाय जायफोर बिथांमोननि न'खर दानाय, बिथांमोननि माखासे जिबायदि सोलिनो गोब्राब जानाय बिनि सायाव दिल्लीयाव दंहैयो। जों मालानि समाव खोनागोन? दिल्लीयाव ओरैनो थांनानै थायोबा जानाय नङा। ससियेल मिडिया मोनफ्रोमबो माखासे बिथांमोनजों सावरायनाय हाबाफारिनि माखासे
सावरायनायनि ससियेल मिडियाफ्राव नुथारनांगोन।